Hai, nungkana hindi po. हामबाय ताकलानि दिल्ली बारो अभियान बेलायखायनो गुरुत्वपूर्ण बेलायखायनो आगिनस्लाय बेलायखायनो अब तामने जुदांनाय बांमाले जोंबो बुबाग्रानि गिरादार त्रिपुरालेण्ड नि बागै दिल्ली बारो अभियान थांगि दङ चिनावर मेमोरेन्डाम सभा दंनाय जों हरबो 3 तारिखो जों रुवानारिनाय 3 तारिखो सारिखनि 3टा सारिनि 3टा रुवानारिनाय चिनि ट्रेन बगि हा 16टा बगि दङ आरो बुरि रकनि बगि आलादा आलादा दंनाय चलाबो दंनाय आरो चिनि जेबो थाखानांगो चिनि आरो बादारघाट तो थागनाय स्टेशन एरपर आम्बासा धर्मनगर पानीसागर ओ 3टा स्टेशन थागजागनाय ओ 3टा स्टेशन गानाय तान हिंगे चिनि समय तो चिनि करिखा 3 तारिखो से जों थानांखायबा 3 तारिखो थाखा आरो 5 दिल्लीयाव सगैयानो 5 तारिखो सगै गेंगा 5 तारिखो जों रेस्ट ना हानाय 6 तारिख 7 तारिखो हिंगे जों आरो चिनि दरना दंनाय जंतर मंतर दरना दंनाय 8 तारिखो जों आरो ब्रेकफास्ट खायनाय 8 तारिखो जों त्रिपुरा लाम रिलायसिनाय त्रिपुरा दिनै सानाव जों आगियाव जों रुक सुक गोनां रक आबो आमतिरंनो जों सिलेक्ट खायदलांलायो आं ब्लक कमिटि दा डिस्ट्रिक्ट कमिटि नो बाबुनाय जाहाथे अमहाय जारा रुक सुक गोनां रंग सिलेक्ट खालालासिनि जों बेलायखे कस्ट मानो बामगा ट्रेन रग 2-3 जना अमहाय के लेंलायखांगा जों बुरि रक खाब्रुं बिब्रुं लायो दै रग लुलायो मेसेज खालालायो अमहाय आर बायरे रगबो अमहाय केनो लेंलायो दिल्ली थाङैबो लेंलायो नाय दिल्लीनि हस्पिटाल मा खाब्रुं अमहाय रग मांलायो आबनि बागैनाय जों ताकले केयारफुल जों सतर्क मा दंनाय अमहाय जाते जों गियातै जों सिलेक्शन खालायलायदि दग दाग खाय थांलायनानै बागै फान बाक्सा खाय थांनानै बागैनाय जतन अमहाय के सिलेक्ट लायदि जिनि हांगाय 26 तारिखो जिनि लास्ट डेट 26 तारिखो नोंनि जे डकुमेन्ट जमारि बायदि जों तेसे सागलाय फिरनाय दङ माध्यमे बा WhatsApp एর माध्यमे जों सानाय तफाना आंबो नों मिडियानि बिसिंथि सागलाय रिनानि जों 26 तारिखो हांगाय जिनि लास्ट डेट जों डकुमेन्ट नारमानि